खुलुमबाय दिनै 20 फेब्रुआरि 2024 मंगलबार तेजपुरनि मिशन सारियालियाव गंसे खारबाय थानाय ट्राकआव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों। हरखाब गिथाव बाथाव अर खामनायखौ लानानै ओनसोलनि मानसिफ्रा गिखांनाय फोरमायदों। ट्राकआव फाथो लांगासिनो दंमोन। बेहायनो फ्लाइअभारनि वेल्डिं एबा जालाय खालामबाय थानाय अरखिया ट्राकनि सायाव गोलैनानै फाथोआ खामदों। बेहायनो बे जाथाया जादों। नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै। मणिपुरनि कुगा दैमायाव सासे सेंग्राया ना सारनो थांनाय समाव दैमायाव गबनानै थैदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय पाउले मेंमां, 20 बोसोर बैसोनि। आसाम पुलिसआ धुलियाजानाव अपारेसन खालामनानै 3 ड्राग्स फालांगिरि एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे 70,000 रां बिलाइबो बोखांनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय सिमन्त शइकिया, पलाश गगৈ आरो सन्जीव कहार। बिपिएफनि रोदाखौ जेरावबो बुखुनानै गारहरनाय जादों। बिपिएफखौ जिर' खालामनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। मुनमुन ब्रह्मआ आंखौ गाग्लोबनायनि सायाव आयेना नायबिजिरगासिनो दं होननानै राजु नार्जारिया बुंदों। बिपिएफनि रोदाखौ जेरावबो बुखुनानै गारहरनाय जादों। जोङो ओनसोल थांनानै बिपिएफनि जे रोदा दंमोन बेखौ बुखु दा गारहरबाय थादों आरो बिपिएफखौ जिर' खालामनायनि मोनसे प्रसेस जों लाबाय थादों। बेयावहाय 2009 मायथाइनि एमपि इलेक्सनावहाय बे थिपकाइनि जे पोलिं बुथनिफ्राय मानसि जे दैखांनानै लांदोंमोन बे मानसिखौ दिनैसिम मोनफिनाखै। दा जाय बिथांनि जे आइजो, बिथांनि जे हिनजाव, बे हिनजावा जोंनि गामि खाथिनिनो सातबिल होननाय मोनसे गामिनि भावरागुरि खाथिनि। बिथाङा दा हयथ' न'आव थांफिनबाय। गतिके बिथाङा गावनि फिसाया जे थैबाय, बे बुथार जाबाय, बेखौहाय बिथाङा साननानै लाबाय आरो सारादुबो खुंबाय। बियो जोबोद अननाय जादों। बिसायख'थिनि मुङाव बेबायदि मानसिखौ दैखांनानै लांनानै बुथारहैनाया जोबोद गाज्रि खामानि जादों। जाहाथे इयुनाव बेबायदि थासारिया फैफिना जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों बयबो सांग्रां जानांगोन। रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। माखासे जे खाबु फलान आरो जे दावरावखौ लुबैग्रा, दावराव दावसिखौ लुबैग्रा, जेब्लायबो मानसिखौ हिंसा खालामग्रा बे मानसिफ्रा जेबो खाबु लानो हाया। बेनि थाखाय जों गासैबो राजखान्थि हान्जाफ्रा गोख्रोङै नोजोर होनांगोन आरो रायजो राजाफ्रा गोख्रों जानांगोन। दिनै जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना फैफिनबाय। बयबो जोङो गोजोनै सान्थियाव जों रायजो जागासिनो दं। थांनाय बोसोरथामाव खुनु दावराव दावसि गैया। फिन खनसेबाव जाहाथे सोरबा सासे सानैनि गोरोन्थियावनो जाहाथे जोंनि गेजेराव असान्थि जाया, जों बेखौ खावलायहरो। लोगोसे जायफोर सुबुंफ्रा बै समावहाय जोंनि जे बिसायख'थियाव बाहागो लानायनि थाखायनो बा हेंथा हान्जायाव थानायनि थाखायनो बुथार जादों, बिथांमोना देथार जादों, बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों, बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो, बिनि थाखायनो आं आर'ज गाबहरबाय। 2020 मायथाइयावहाय गावनि बिगुमैनि हटेल गौरां भेलि हटेलाव बिथाङा आंखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनानै बिथाङा आंखौ मा खालामनो नागिरदोंमोन मिथिया, खिन्थु आङो बे गाग्लोबनायखौ नेवसिनानै हटेलनिफ्राय ओंखारनानै आंनि गारियाव गाखोनानै आं ब्लड थांदों। आङो बेखौ एफआइआरबो होदों। क'क्राझार पुलिस स्टेसनाव एफआइआर होदों। बियो आयेना बिनि गावनि प्रसेसखौ लागासिनो दङ। आं सानो बिथाङा आंखौ गाग्लोबनायनि नाजानायनि थाखाय बिथाङा आयेना बिथांखौ साजा होनांगौ। आङो फेसबुकाव मोनसे पस्ट लिरदोंमोन बिथांखौ खावलायनानै। बिथाङा गावनि फेसबुक पस्टआव गाज्रि रावै बिथाङा प्रमद बर' सारखौहाय सोंखारिदोंमोन। जोंनि हौवाफोरनि आथोन बा हिन्जावफोरनि आथोन बेफोरखौ बाहायनानै मख'नानै बिथाङा गावनि फेसबुक पस्टआवहाय लिरनायनि थाखायनो आं बिथांखौ बुंदोंमोन जे जोंनि पर्बतजरा ओनसोला बर'फोरनो मोनसे सिभिलाइजेसन होनाय, बर'फोरनि गेजेरावनो गियान मोनजेननाय बेयो ओनसोल। बे बर'फोरनि जे जौगानाय, बर'फोरनि राजखान्थि पलिटिकेल कनसियासनेस, ससियेल कनसियासनेस, रिलिजियास कनसियासनेसखौ पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो जागायनाय जादों। बर'फोरनि इनलाइटेनमेन्टआ पर्बतजरानिफ्रायनो जागायदों। दा बेबायदि सासे पर्बतजरायाव जोनोम मोननाय आइजोनि खुगायाव माबायदि बेबायदि गाज्रि सोदोब ओंखारनो हायो, फेसबुकाव अपेनलि माबोरै बेबायदि लिरनो हायो, बिथाङा सोद्रोम जानांगौ होननानै आं खावलायदोंमोन। दा बे आंनि फेसबुक पस्टखौनो बिथाङा नुनानै बिराद रुद्र मुर्ति जानानै आंखौहाय बिगुमैनि हटेलाव आं मोनसे मिटिङाव थांदोंमोन। बे मिटिंनिफ्राय ओंखारनायावनो बिथाङा आंखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनो हायाखै, आंबो एसे गोजौ गिदिरखाय आंखौ बांद्राय हायाखै। बिथाङा हायैखाय आङो डाइरेक्ट थानायाव थांनानै बिथांखौ आङो एफआइआर हैदों, केस हैदों।
बे समाव बिथाङा बिजाबफोर लोंदोंमोन नामा नोंनि फिलिंसआव? बेखौथ' सब समाय लोंनानैनो थायो होननाय खोनादों। आङो बारा खाथियाव थाङाखिसै गाग्लोबनो नागिरनायखाय गोजाननिफ्राय बारा मोनामहराखै। लोंदोंमोनबो जानो हागौ, गोजाबो जानो हागौ, गुफुरबो जानो हागौ, लोंनाया लोंदोंबो जानो हागौ आरो बियो। लास्ट कुइसन जेरैहाय साबेसे जयनिं जादों बेहाय? 150निबो बांसिन बेयाव जयनिं जादों जोंहा थिपकाइ प्राइमारियाव। मुनमुन ब्रह्मखौ गाज्रि मोननानै, जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोननानै जोंनि थिपकाइ ओनसोलनि BPFनि कर्मिफ्रा जोंनि PPLआव जगदान जाफैजोब्बाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।